जय बर' हारिनि जय बर'सा UBPF long live UBPF long live UBPF long live जोङो दाखालि बावैसो गुवाहाटीयाव यूनाइटेड बर' पीपल फेडारेशन मिरु आफादखौ दाफुंनानै अलरेडी जोङो अटटेकिं लाबाय आरो गुवाहाटी कामरुप मेट्रो जिल्लाखौबो जोङो दाफुंनानै अटटेकिं सेरेमनी थांबाय आरो गुवाहाटीनि खायसे माने आनसलिक कमिटिफोरखौ जों दाफुंनानै अटटेकिं लाबाय दिनै जोङो गलाघाट जिल्लायाव यूनाइटेड बर' पीपल फेडारेशननि आफाद माने डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दानो फैदों आरो दिनै जोङो दान्दिसेनि उनाव जों दाफुंगोन अलरेडी जोंहा पेनेल लिस्ट बानायनाय जाबाय दान्दिसेनि उनावनो जोङो बेखौ जों फोरमायनानै होगोन दा जोंना गुवाहाटीनिफ्राय जों फैनायाव एसे लेट जाबाय दाबो थेवबाबो जोंहा जाफुंनो हाबाय मिटिंआ साक्सेस जाबाय अलरेडी जोंहा रायजो राजाफ्रा जोंजों मदद होदों गुवाहाटीयाव अलरेडी UBPF निफ्राय फैनानै UBPF आव जइन जाजोब्बाय गासैबो आनसलिक डिस्ट्रिक्टआथ' कमप्लिट जाजोब्बाय दा गलाघाटआवबो जों दिनै दाफुंनानै यूनाइटेड बर' पीपल फेडारेशनखौ जोङो मोजाङै दाफुंनो हागोन होनना आसा थाबाय आरो अलरेडी जाबाय पेनेल लिस्टआ जों साक्सेस होननानैनो फोरमायनो हायो नाय बिदि जोंहा जेबो सिमां गैया जों रावबो आफादखौ जों टारगेट खालामा माने UBPF आबो बर' जातिनि दैदेननाय मोनसे आफादमोन नाथाय बिथांमोना दिनै पलिटिकेलि षड़यन्त्रआव हाबनानै बर' जातिनि खोथा खायसे खोथाफोरखौ बुंफोरनो हायैनि जाहोनावसो जों बे आफादखौ दादों जोङो BKWC बा UBPF जों जोंहा जेबो सुथ्रु गैया जेबो गाज्रि जों बिदि जेंना थांनो सानाखै जोंनिया साननाया मा जों बर' जातिखौ खौसे खालामनानै बर' जातिनि मोजां खामानिनि थाखायसो जों मावदों बर' जातिनि स्वार्थखौ आसाम गभर्नमेन्टनि खाथियाव थोंजोङै लांनो हानायखौ जों नुयैखायसो जोङो बे आफादखौ जों दादों आरो जों लांनो नाजागोन जोंनाव बेनि अनगायैबो जोंहा गोबां डिमान्ड दङ जोंनि हा-हुनि डिमान्ड दङ पलिटिकेल डिमान्ड दङ इडुकेसननि डिमान्ड दङ थासारिनि डिमान्ड दङ लामा दथानि डिमान्ड दङ आसामनि बादैबो गुबुन दिल्ली सरकारफोरनि बायदिनिफ्रायबो थाखा लाबोनानै जों डेभेलप खालामनो हायो बेफोरबायदि जोंनाव खायसे एम्स दङ बे एमफोरखौ जोङो बर' रायजो राजाफोरनो डेभेलपनि थाखाय समानै रानना होनो थाखाय जोङो नाजागोन आरो बेनि थाखायनो जोङो बे आफादखौ जों दाफुंदों नाथाय जों रावबो BKWC बा UBPF नि एगेन्स्टआव जों आफाद दायाखै आरो जोङो BJP निबो हेंथा नङा आरो दा सोलिबाय थानाय आसाम सरकारनिबो हेंथा नङा नाथाय जों मोनथाय बर' जातिनि मोनथाय थांना थानायनि जे थासारि बे थासारिखौ मोजाङै मोनफुंनो हाथों बयबो रायजो राजाया जाहाथे मोजाङै मोननो हाथों बे थांखि लानानैसो जों बे आफादखौ दादों बेनो आरो दा जोङो बेबायदि रायजो राजाफ्रा लोब फैनायखौ नुयोब्ला जों मोनथियो जे खायसेफ्रा सोरबा गावनि अर्गेनाइजेसनाव रिजाइन होनानै फैनायखौ जों लुबैयाखै नाथाय जोङो दिनै जों फैनाय लोब फैनायखौ जों नुब्ला जोङो बुंनो हायो जे जोंखौ बयबो बरायदों बयबो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों बयबो रायजो राजाफ्रा बर' जातिनि दुखुनि सोमोन्दै जों जेब्ला बुङो अब्ला बयबो जोंखौ बरायदों आरो गोबां इन्टेलेक्सुवेला जोंखौ बरायदों गोबां इन्टेलेक्सुवेला जोंखौ बिथोन होदों जे नोंथांमोना नोंथांमोना माव बर' हारिनि माहारिनि हेफाजाब होनाया थोंजोङै जेनेब्ला दा दिनै जों साहित्य सभा आबसुखौ जों बुंनो सानाखै खिन्थु बिथांमोननिफ्राय सोद्रोमाफ्रा फैनानै जों खामानि मावफैदों अब्ला बे बेलायाव जों बुंनो हायो बिथांमोनाबो जोंखौ मरेलि सापर्ट खालामदों बिथांमोना जोंनि बर' संगठनफोरा जा बुंदों बिथांमोनखौ जोङो डाइरेक्ट बेरेखाय बुंनो सानाखै नाथाय जों मेगनजों रायजोफोरा नुजोबदों जों बुंनाय बाथ्रा नङा बर' रायजोफ्रा गावा नुनो हानाय मेगन दङ साननो हानाय माथा दङ खर' दङ बर' जातिया सान्ति जादोंना जायाखै डेभेलपना जादोंना जायाखै जेंना दंना गैया बयबो मिथिखागौ बेखौ जोङो गोदाङै बुंनो गोनां खोथा गैया दिनै जोंहा NDP फंबायमोना जेलाव दङ बिथांमोननि थासारिया दाबो मोजां नङा दाखालि जों खबर लायनायाव बिथांमोना गाबलाय खुलाय खालामदों बिथांमोननि जा सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो हायाखै अब्ला माला जोंहा मोजां जाखो बिथांमोनखौ नायनांगौ बिथांमोननि रिहेबिलिटेसन खोथा दङ दिनैसिमबो BTC-नि बाहेराव बर'फ्रा मोजां थासारि मोनाखै बर'फोरनि समान डेभेलपमेन्ट जायाखै दिल्ली बायदि सरकाराव सुक्ति खालामलायनानैबो BKWC-आ मात्र 13 करोड़जोंनो थगायजानानै दङ 13 करोड़जोंनो जोंखौ बुरखायनानै दोनदों बे खोथायाव जोङो जेंनाया
जोबदों होननानै जों बोरै बुंनो हागोन जोंनि BKWCनि सिमाङा 200 crore 500 crore सिमांमोन नाथाय दिनैसिमबो जों 13 crore होबथानो गोनां जादों मानो बेफोराव जों नुदों रायजो राजाफ्रा मोनथिदों जे बिथांमोना जेंनाया जोबदों होननानै बुंबाबो रायजोफोरा जोंखौ बुंदों जेबो जेंना जोबाखै खायसे खायसे जेंना जों बारायदोंसो खायसे जों खमायनो नाजादों दा बेफोरबायदि जेंनाफोरखौ जों बुंनां खोथा नङा बर' रायजोफोरा बयबो मिथिगौ मा जोंनि गेजेराव जेंना दङ आरो बे जेंनाफोरखौ लानानैनो जों ओंखारदों आरो बे जेंनाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो सानसे गुवारै जों बुजायनानै होगोन प्रेस मिट लिंगोन बुजायगोन नाथाय जों दा दिनै जोंनिया जिथु जोंनि बे एमआ जों खालि डिस्ट्रिक्ट कमिटिल' दानाय आरो रायजो राजाफोरखौ जोङो एसे सांग्रांथि होफैनाय जे गमामायैनो मा जामारदों जोंनि मोनखानाय काउन्सिलाव बा थाखा फैसाया बेसेबां फैखो माबादि इउटिलाइज जागासिनो दङ जों बेफोरखौ बुंनो फैदों आरो दिनै जों बे गलाघाट जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनो फैदों आरो अलरेडि दाफुंनाय जाबाय दहाय बुंखाबाय जों बुंनो सानो इन्टारिम काउन्सिला अनलि 6 मान्थनि थाखाय थायो जुदि रिक्वेस्ट खालामोबा आरो 6 मान्थ जायो नाथाय जोंनि बे BKWC काउन्सिला 6 मान्थ नङा 1 year नङा 2 years जालांबाय दिनैसिमबो जों इलेक्सन खालामनो हायाखै बे इलेक्सनखौ थाबैनो इलेक्सन खालामनांगौ मानो होनब्ला इलेक्सन जाब्लासो इन्टारिम काउन्सिलाव फान्डफोरखौ जों बिनाय बायदि मोननांगोन बुरजा मोननो हागौ बेनिखायनो जोंनि आफाद इउनाइटेड बड' पिपल फेडारेसना जों सानफ्रोमबो इलेक्सनखौ एसे थाब खालामनो थाखाय जोङो सावरायगोन इलेक्सनखौ एसे थाब खालामनो थाखाय जों सरकारखौ मेम'रेन्डाम होगोन जोंहा दा अलरेडि डिस्ट्रिक्ट कमिटि जोङो मोनथाम मोनब्रैसो दानाय जाबाय आरो जोङो गासैखौबो दाजोबखांनानै जोङो सरकारनिसो मेम'रेन्डाम होगोन जे इलेक्सनखौ थाब खालामनांगौ बर' रायजो राजानि गांनाय उखैनायखौ थाब फोजोबनांगौ आरो जुदि इलेक्सन जायाब्ला इलेक्सन फाथियाब्ला होनब्ला जोङो आबन्टन जिथु गभर्नमेन्टनिफ्राय जि मोननांगौ थाखा बे मोननांगौखौ जोङो थोजासे मोननाय नङा बेखायनो जोंनो इलेक्सन थाब नांगौ जों बेखौ जोङो सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम होगोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन